आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जै नोंथांमोननिसिम मोननैसो टिपाइसन लाबोनो नाजानाय जादों। आथिखालाव जोंनि साननाय हनाय मावनाय दांनायफ्रा गासैबो उल्था दिगजों थांगासिनो दं आरो आथिखालनि मुगायाव मानसिया जाबादि नर्मेलाइज थामहिनबा गोथों लामाजों थाबायनानै जिउखौ दानांगौ बेबादि दानायखौ जोंनि समाजाव आथिखालाव नुनो मोनाखै, जायनि जाहोनाव मोनसे समाजाव सोरनिबा नखरा गोजोन आब्रुथियै जिउ खांनो नाजानाय नुयोब्लाबो बेखौ गुबुंले खालामग्रा माखासे सेक्सननि मानसि दङ, जायनि थाखाय नोंथांनि जिउआव मोजां रोखोमै संसार जानायखौ मोजां रोखोमै नोंथाङा गथ' गथाय लानानै नोंथांनि फेमिलिखौ दैदेननायखौ मेगन साग्रा थाखोनि गोबां थायो।